स्प्रिं पटेट' ना मामोन आंना देनजायानो जिलापि जागोन ओमफ्राय संकर भाजा जागोन संकर भाजा मा संकर भाजालै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोननि गेजेराव माने आङो फुजानि ब्लग लाबोगोन आरो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जोंहानावथ' आलासि फैनानै दंफैयो आलासियानो जाबाय मस्ट फेमास कमेडि किं बर' हारि कमेडि जोंहानि न'खराव फैनानै दंफैयो आलासि महरै आं लेंहरदो फुजा नायनो फै होननानै बिनि थाखायनो दा जोङो एसे बेरायहैबाय रुपहियावबो ओमफ्राय बिदिनो आब' मोनदांथिखौबो लोगो मोनबाय आब' हेलेना बिनानाव सिमामोनखौबो लोगो मोनबाय आब' आलायस्रि मोसाबाय थाग्रामोनखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय ना दा जोङो न'आव फैनानै ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय ओंखामखौनो जाथ'वाखै आरो ओमफ्राय दा जोङो फुजायाव ओंखारलांनो नागिरदो माने जोंनि जायगानि फुजाया माबायदि जायो बेखौ दिन्थिलांनोसै आरो इसोरनो गावसोरनियाबो गावसोरनि बायदि जायोना जाया दा सोंनोसै ओइनो देलायखांबाय आरोना हेलौ र' आं सेन्देल गाननि थु नै नोंथां बिथिं नाय फुजायाव थांनो नागिरदो नै फुजायाव लांनो नागिरदो फुजायाव थांनो जिलापि जागोन ओमफ्राय संकर भाजा जागोन संकर भाजा मा संकर भाजालै पापर बुट बेनिफ्राय ना खासिखौलाय बोरै जागोन नोंलाय माखा जाबालाय अ एसे उदै खावसेखि जागोन माबाखौ मेथाइखौ खावसेखि ओंखाम जागोन ना खासिखौ दा जोङो थांबाय थानोसै आरो फाय फाय लेट्स गो खैथा जाखोलै टाइमा 9ता बाजिबाय दायो 9ता बारबाय दा जों थांसै नै फारसेथिं आब' दानि बाजै देलायबाय नै जानजियावमलाय दिनि खासेया बाबु ओंखाम खुबाय मा जागोन फुजायाव मा जागोन जेखौ गोथाव मोनो इखौनो जागोन होनलाय रावबो थांफानोल' नागिरबाय थायो मेक्स दा मेथाइ लाबलायगोन दे थां आबैदोबो जाबाय नै थांसै जों दा लांबायानो नै र' आंहा गाखोआखै आयु सौदुलायलांबायहाय थेव ओं जाबाय दे चलो चलते हैं पूजा में कालि फुजायाव लांनोसै बर' हारि कमेडिखौजो किटिखौजो जोंनि जायगानि जोंनि साइडनि फुजाखौबो नायथोसै आरो माबायदि जायो थांगासिनो दङ जोङो दा बिराद थान्दा थान्दा गुसु गुसु बार बारदो आरो गोजांनाय जाबायानो ड्राइभारा बांसिन गोजांदो जोंहानिया खानायखौ मोजां थानलायदो नोंनिखौ ओं केमेरायाव गासिनो नै किटि लोङाबो दिनै किटि लोङा माने बेसे फुजा नायनो जोंनि खाथियाव माने फिसा फिसायैब्लाबो माने मोननै मोनथाम जादों आरो फुजाया बेयो जाबाय सावदुरबिदा सक सावदुरबिदा सकआव मोनसे जादों फुजाया नै लोगोफोर दिनै माने लास आरो ओमफ्राय ना इयाव जादो ओमफ्राय आरो जों दायो थांगोन माबायाव आनन्द बाजाराव थांगोन ना फैयिनि ओइ ओइ अबाव थांदों साल्ला फुजायाव थौ फुजायाव मेकआप आर्टिस्ट लोगोफोर नै फाइनालि मोनबाय आनन्द बाजारनि फुजा नै जि समायना नुखादो गेटखौ हाबबोबाय आरोना जोङो नै दा हि फाइनालि मोनफैबाय ओइनो स्कुटिखौ दोनै मोनफैबाय जोङो फैफिनदो माबायदि मोनदो नों फिलिंसखौ माबायदि मोनदो जोंहा दा फैनानै मोजां मोनदो दा नायलांसै जोङो फैबाय थादो जोङो लोगोसे गांगाटप्पानि लंपेन्टखौ माने बाबुआ चेन्ज खालामनानै लाबोदो आरो माने जकार बायदि नुदोनो बाबुआ
खाय मा कालारनि गानबाय थादोंमोन ना दहाय फुजाया आङो दिनैसो फार्स्ट टाइम फुजायाव ना फुजा बानायफेरा दिन बानायनि र' दिन नायथो फुजाखो जोंनि साइडनि आनन्द बाजारनि फुजा लोगोफोर माबायदि नुदो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय फिसासो आरो ओरैनो खायदते मबाइलसो नायदो फुजा नायनो फैनाया दायो लोगोफोर जोङो फुजायाव मोनफैबाय ओमफ्राय फुजायाव मोनफैनाय लोगो लोगोनो जोबोर मोजां मोनदोंमोन मानो होनोब्ला नै गेटखौ नायनानै लादो गेटआनो जोबोर मोजां जोंख्लाबजोबनायमोन आरो ओमफ्राय किटिमोनखौ लानानै जोङो हाबफैबाय ओमफ्राय हाबनानै आइ बिमा कालिनि मुर्तिखौबो नायबाय जोबोर मोजां नुदोंमोन ओमफ्राय खुलुमनायथ' जायासै ओमफ्राय नायनानैनो फैबाय आरो ओमफ्राय गिदिंहोनोसै जों दानिया किटिखौजो संसेरखोदो बिनि उनाव आंनिनो लोगोआ फैदोंमोन आरो ना नैबे ग्रीन कालार गाननाया लोगो मोनदोंमोन जोङो मानो होनोब्ला किटि आरो ज्योतिषनि भिडिअखौ बियो नायनानै जोबोर मोजां मोनोनो बेखौनो रायलायफैदोंमोन ओमफ्राय फट' लानि दे होननानै बुंफैदोंमोन ओमफ्राय मिनिलायबाय आरो ना हाबा जानायखौ लोगो मोनबाथाय माने लोगोजों लोगो बिराद मिनिलायो ओमफ्राय माने भिडिअनि साउन्डखौनो होनो हायासै मानो होनोब्ला बेयाव फांसन सोलिगासिनोमोन बिनि थाखायनो माने अरिजिनेल साउन्डखौ अफ खालामना होनो गोनां जादोंमोन ओमफ्राय जिलाफि दखानफोराबो नै जाथावथाव जानानै दंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव फैबाय जोङो चिकेन पक'रा चिकेन लेग पिस मा जागोन बेबायदिनो कनफिउसमोन आरो ओमफ्राय माने आंनाथ' फुजायाव फैबा मिथिखागौआनो नोंथांमोना आङो बेदरल' जायो होननानै ओमफ्राय बेखौनो ज्योतिषमोननोबो जाहोनोसै आरो ना बर' हारि कमेडिमोनखौबो जाहोनोसै लेग पिसखौनो होननानै जोङो हटेलाव हाबफैदोंमोन आरो ना लोगोफोर लुगैजोब्बायनो सोरना ललिपप नों जाया मानो ओइ आं इखो जाफेराखैमोन दिनै जागोन आं खिन्थु गोथाव ना बाबु जानाय नों लेग पिस जाफेराखै बेखौसो जाफेरबाय जाखौ होख्लाय दे फार्स्ट बाइट दे फार्स्ट बाइट wah दिनैसो जाफेरांदों आङो जाबायानो इयो देनाय जानाय अरखा अरखा आंना देनजेन मोजां मोनजायाखै नोंसाल' जागोन नोंसाल' नै हिन्जावखौ जाहोबाय दं मालाय आदा ना ने चिक चिक मा लाखो बा मिथु मिथु बिबाव बाबानाव बिबाव गारि बिबाव गारि बि ना गथ'आ मा जागोन दा ओइयाव हा ओइ माबायावसो ने ओइयाव नै किटियाव थांनो लुगैदों नै माबालै स्प्रिं पटेट' ना मामोन नै आइदो बाबादोबो फैदो नै खारिबो गिदिंगासिनो मालाय ना मा लाखो दिनै लास्ट नै बाबा बायाव दङ नै बाजै गेदेर बाजै उन्दै आब' ओमफ्राय मुलु ओमफ्राय नानिबो दं नै पुरा फेमिलिखौनो लोगो मोनबाय आरो नै फुजायाव ताम्मा मिट जादों लोगोफोर नै यावबो दङ ल' फ्रेन्ड
नांगो बारल'नो लुगैदों नै बबावबा लोगोफोर जोंहानि बाजै उन्दैनि फिसाला ओमफ्राय फुजायाव फैनाया ससमा बायना होदोंमोन बिबौआ ओमफ्राय ससमायानो सोरदोबा गाख्रेब जाबाय ओमफ्राय दुखु जानानै जना दंबाय दंनो नै बिमायाबो एख' बायना होआखैनो माथो एख' बायना होआखै माया आनलायदो फुजायाव माने बिदिनो रिलेटिभ्सफोरखौ लोगो मोनबाथाय माने फुजा नायनायानो आन्दायजोबलाङो ओमफ्राय इखो माथो होलाय इखो लोगो हमलायावनो माने फुजाया माला टाइमा माला बारग'लांखो टाइमखौनो मिथियासै ओमफ्राय 12ता बाजिबायमोन ओंखायनो जों फैफिननाय जाबाय आरोना जों सानदोंमोन गब'धनायावबो थांगोन साउथुरपिठायावबो नायगोन होननानै खिन्थु जायासै लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो